खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआ माने जेबो बिदि इन्टारेस्टिं नङा थेवब्लाबो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय आरो जायफोरा आंनि चेनेल गोजाननि फैना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट्सबो खालामना होदो ना मा बुङो दिनै माने आङो नै गारि लानानै ओंखारबाय आरो आं दायो बहा थांनो नागिरदों होनना बुङोब्ला माने आं दायो माने दिनै सिस्टारा जिहेतु फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन नालाय टंला कलेजसिम थांनो नागिरदों माने दिनै सिस्टारनि स्कुटिखौ लानानै फैनोसै आरोना माने बोरै जागोन मिथिला थेवबो नोंथांमोननो हानाय मानिखौ दिन्थिगोन आरो दिन्थिनो हायाब्ला निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोना थेवब्लाबो नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय दायो नै आं माने अलरेडि रेडि जाना दङ सिस्टाराबो रेडि जाना दङ बिदा सासेखौ नेगासिनो माने बिदाखौ लिंबाय माने दायो फैनायाव जाहाथे स्कुटिखौ बुबाय थानो हायो आरोना सलायबुयो नङाबाथ' सोर सलायनो नङा होमबा दायो आंबो दानि कारखौनो सलायबुखानांगोन दायोबो उफाय गैया जियानो जा लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोननो र' एसे सिगांथिं दिन्थिनानै होनि नै लोगोफोर माने दाखालिसो गारिखौबो एसे सार्भिसिङाव लांनानै फैबाय थेवब्लाबो नांगौ बादि जायासै दा नै नेनानै दोंबाय थायो दा खै किल'मिटार जाखो होनना बुङोब्ला 19,425 किल'मिटार जाबायानो जाहाथे मोजां थांनानै मोजाङै सफैफिननो हायो लानानै फैनो हायो नायलांबाय थादो ना मा बुङो 10:55 जाबाय बेनो जागोन गारिनि नाम्बार বাইরে কিমান নাঙি এনা হিরে মুটে সিরিয়াল মুটে এই কিটা না বসু 100 কিমান টাকা 121 তেলর একটু এইটা সিম্পল হলো ইমান দিন খেলা আছে কোনো গ্যারান্টি নাই কম Is it? Yeah? नै लोगोफोर दासो माने न' सफैनानै माने ड्रेस एसे फ्रेस जानानै दा जिरायना दंथ'यो आरोना मेंबायबो मा खालामबावनो माने स्कुटिखौ लाबाय आरो फैबाय आरो दै नै स्कुटिया न'आवनो माने थिनै होदोंमोन नालाय आरो बाकिफ्रा सोरबा मोनाखैनो दाबो दा बिसोरनिखौ हयथ' सबनायनि गेजेराव मोननो हागौ माने फन हरैसो लिंहरदों नालाय गावनि हानाय जेबांखौ बांद्रायबाबो माने कन्ट्रल हागवा नालाय नङा होमबा मानसि भिर जायो माने लानानै फैबाय आरो जियानो ना लोगोफोर बिदिब्ला मेंबायबो एसे फ्रेस लानोसै ओंखाम एसे जाना लानोसै आरो आं दै लोगोफोर